बाहाय जोङो गोबांथार माखासे उद्देश्य दङ जाय थांखिखौ लानानै जोङो बे लटारिखौ होनो सिगांदों। गिबि मेनलि जोङो इउएन एकाडेमि गुरुभाषा फरायसालिमारि जोङो बे लटारिखौ होनो सिगांबाय थादोंमोन। नाथाय मोनसे समाव हाइकर्टनिफ्राय मोनसे अर्डार ओंखारनायलाय स्कुलाव बेखौ पारमिसन होआखै स्कुलनि नामाव। बे हिसाबै जोङो बे स्कुलजोंनो नांजाबनाय थानाय आरो जोंनि जि फरायसालिया बे फोरदानपुर गामियावनो दङ। बे फरायसालिजों नांजाबनाय ब्रह्म मन्दिर गंसे दङ। दा बेजोंनो जों जरायलायनानै जोङो मोननैबो जे अनुष्ठाना जाहाथे मोजाङै मोजां डेभेलपमेन्ट जालांथों जों बेखौ टारगेट लानानै जोंनि जे इउएन एकाडेमिनि साफ्रोम सामलाय आफादानो बेखौ जोङो ब्रह्म मन्दिर फोरदानपुर गामिनि रायजो राजाखौ लाफानानै मोनसे डिसिसन लानानै जोङो बे खेलाखौ होनाय जादों। बे खेलानि जोहै जाहाथे जोङो इयुनाव जोंनि फरायसालियाबो मोजां जालांथों आरो जोंनि फोरदानपुर ब्रह्म मन्दिराबो मोजाङै मोजां लुफुंजालांनो हाथों जों बेखौ आसा आरो मिजिं लानानै दिनैनि बे खेलाखौ जोङो ओनसोलनि समग्र इन्टेलेक्सुयेल डेभेलपार जेरेखम जोङो बाहाय जोङो पार्टि बासियालासेनो जोंनि फरायसालिया ओनसोलनि फरायसालिया जौगानांगौनि खाथिराव धर्मस्थाना मोजां जानांगौनि खाथियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै इन्टेलेक्सुयेलफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों। ओनसोलनि साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामदों आरो जिहेतु जोङो खेलाया गुरुभाषायाव जागोन फैबाय थानाय समाव जों सेप्तेम्बर जे 17 तारिखआव जे जानो गोनां खेला जों बेखौ जोंनि फरायसालिनि लांगोनायावनो जों होगोन। दिनैहाय आङो सामथाइबारिनि जि गामिनि रायजो राजाखौबो आङो हामबाय होदों। मानो होनोबा बिथांमोना जोंनि जि थांखि आरो उद्देश्यखौ नुनानै जोंनि बे सामथाइबारि गामियाव जे मेन काउन्टारखौ खुलिनो होदों आरो बे हिसाबै जोङो दिनैहाय जे सिगांनिफ्राय नाजाबोबाय थानाय जोंनि फरायसालिखौ जौगाहोनांगौनि खाथिराव बा बे ब्रह्म मन्दिरखौ जाफुंहोनायनि खाथिराव जोङो नों दानागार आं दानागार बयबो ज' माने बाहाय हेफाजाब होलायनानै जोङो दिनै बेखेवनो हादों। ओनसोलाव जोंनियाव जेन'बा सोरबा बिपिएफ खालामदों सोरबा इउपिपिएल खालामदों सोरबा बायदिसिना खालामदों जोंनाव बिदि गैया। बे खेलाया जेरैखि जाया मोजां जालांगोन आरो ओंखायनो रायजो राजाखौ आङो खावलायदों जोंनि जि प्राइभेट फरायसालि बेबो जाहाथे इयुनाव मोजां फारसे दावगालांनो हाथों आरो जोङो खेब्रै जि मेट्रिक एटेम्प्ट खालामबाय बाहाय जों मोजां रिजाल्ट होनो हादों। दा जोंनि फरायसालि सामलायनायाव गोबां इसिङारि सुबिदा उसुबिदा गोबां थायो जों बेखौ कमिटिना मिथियो हिसाबै जोङो बैफोरखौ जोङो गैया खालामनो थाखाय बा उसुबिदाखौ गैया खालामनो थाखाय जोङो नैबे थांखिखौ लानानै ब्रह्म मन्दिरजों जोङो लोब्बा लानानै जिहेतु नैबे खेलाखौ जोङो दिनै होनो आवगायदों। बेसेन हिसाबै बेसेबां जागोन लोगोसे प्राइसआ मा मा थागोन? प्राइसआथ' बाहाय बास गंनै दङ 24 स्टार आरो 44 स्टार बिदिनो बे नुनायखिनि जेनोखि गारि बिसोरो दङ आरो बेसेना गांसेयाव 100 राङै जोङो फाननो हागोन। बे आरो गोजाननि लानो गोसोफ्रा अनलाइनजोंबो लानो हागोन। जोंनाव अनलाइननि जिहेतु जोंहा कमिटिनि दङ कमिटिनि नाम्बारफोराव फन खालामनानै लानो हागोन। मबाइल नाम्बारखौ जों होनो हायो जेन'बा सेक्रेटारिनि दं जोंहा बा आंनि प्रेसिडेन्टनि दङ बा केसियारनि दङ जोंनि समग्र जिहेतु जोंनि कमिटियाव जेनोखि दङ जोंनि जेनोखि बुकआव नामफोर गोनांफोरनाव जायफोरा कन्टेक्ट लायो बिसोरनाव जों अनलाइनखौ जों हगारनो काउन्टारा जोंनिया दा मेनलि जोङो बाहाय मेन काउन्टार लादों आरो सा फारसे हनै साब काउन्टारबो दं। गुरुभाषायाव मोनसे काउन्टार जोङो खुलिखाबाय आरो बेनिफ्राय जोङो सान्तिपुर हायो आरो दादगिरि हायो जों मोनसे काउन्टार खुलिबावगोन।